आंनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय। दा आं स्टार्ट खालामनोसै। लेट्स गो। हेलौ लोगोफोर, आं दिन्थिगासिनो दं नोंसिनो आंनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय। आं दिन्थिगोन नोंसोरनो। थांगासिनो दं दा थालिर बागान जोंनि दिन्थिनो नागिरदों। गिर्जानिसो नङा मानसिफ्रा माबा जोंसो आरो। नै बे गयाबो जोंनि नङा, बैसिनिसो आरो। नै दा आं लानो थांगासिनो दं। थालिर बागानखौबो दिन्थिगोन। अके, आंनि भिडिअखौ नायलांनायनि थाखाय आंनि भिडिअखौ मोजाङै लाइक शेयार खालाम। दोनथ'नाय जाबाय भिडिअ।